फावखुंग्रि जोंनि बे एक्टर फैदों लोगोसे बुद्धिजिबि फैदों आनसलिक जोंनि आनसलिकनि जोंना मा होनो प्रेसिडेन्ट फैदों बिनि थाखाय खोब मोजां मोनदों लोगोसे जोंनि बे मोसाग्रानि गारजेन फैदों लोगोसे आं बेवहाय गावखौ एसे आरो साननाय लामा फैबावदों आङो एसे मोजां खालामनायनि आरो बेबस्था खालामनोसै जों दाख्लै क'क्राझाराव मोसाखांबाय फाइनाल खेलायाव प्रमद सारनि दैदेननायाव प्रमद सारनि चान्सआव जों प्रमद सार जोंखौ लेंहरदों नोंसोरबो मोसाफैदो गथ'खौ लानानै मोजां लामायाव देखायदो बिदि जोंखौ बिदि बोसोन होना जोंखौ लेंहरदों जास्ट गोदानथारमोन जोंना थेवब्लाबो जोंखौ सारा जोंखौ नुहुरना जोंखौ लेंहरदों लोगोसे जोंहा गसाइ दैमारि ना गसाइ दैमारि जोंखौ हांख्रायहरदों लोगोसे आं बाव थांदों आरोखि बेवहाय जों दा बहुद मोजां मोनदों आरोखि लोगोसे जोंनि बे ओनसोलनि बुद्धिजिबिफ्राबो मोजां मोनदों बिदिनो माबाबाय था होननानै सोलोंबाय था दैदेनलांबाय थागोन आं बेखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय माबोरै मेनेज खालामो नोंथाङा दा आङो बे आंनि बे एसे बेदर फिसा जौ लोंनायखौ आं दोनथ'नानै खरसाखौ खम खालामनानै बेखौनो एसे बोखानानै बावनो आं एसे बाहायो आरोखि गथ'साफोरनि गारजेनफोरनिफ्राय माबायदि रेसपन्स मोनो आदा बे नोंथांनि बे सालाखाथि ओनसोलाव बे गथ'फोरनि गारजेनफ्रा दासिम आंनाव जेबो रिपर्ट फैयाखै गाज्रिबो जायाखै आं दा बेखौ मोजाङै मोजां नुगासिनो दं आंनि माखासे नाजानायाव बिसोरो आंजों आं समाय समाय थाङो न'आव रायज्लायहैयो गारजेनफोरजों हराव थांना रायज्लायहैयो आंथ' साख्रि मावो 6-7थायाव गयो थेवब्लाबो आं साइकेल मथर थांनानै रायलायो गारजेनफोरजों रायलायहैयो आङो सोलोंथाइनि फारसे मा खालामनो सानो जुदि सोलोंथाइजों लोगोसे मोसानाय गेलेनाय गासिबो जोंनाथ' लोगोसे जोंहा फरायनायखौ नांगौ फरायनाय गैयाबा जों जेबो नों स्किल रोङा नामबो रोंनाय नङा नों बेखौनो गोजानाव थांबा लेखा गोरों नांगोन बेनिखायनो लेखाखौ नांगौ बिसेसकरि सुदु ब्रह्मखौ जों सिगाङाव साबायखर बावनांगोन बिथाङा बे ओनसोलाव मोजां हाबा मावगासिनो दङ अराय मोजां सानो अराय मोजां मावो बेनि थाखायनो बेयाव बे बयजोंबो मिथिसारजानाय मान बावजानाय सासे जाबाय मानोना स्रां स्रां एकाडेमिखौ नुगासिनो दंमोन आं जे बिथांमोना बै ओनसोलनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ सेंग्राफोर बल गेलेनाय सिख्लाफोरखौ मोसानायाव थुलुंगा होनो थाखायनो स्रां स्रां एकाडेमिया दिनै सासे फोरोंगिरि मोसाग्रा फोरोंगिरि लाबोलायनानै फोरोंदों जोबोद बाख्नायथाव बाथ्रा बिदिजोंसो हारिमुवा थांनानै थागोन हारिमुवा बोहैलांबाय थागोन मानोना जों हारिमुखौ जोंनि देहा गोसो गोरबोआव जुदि फुननानै लानानै बेखौ मावफुंबाय थायोबा दिन्थिफुंबाय थायाब्ला होमबानो जोंनि हारिमुवा लासैनो गोमोरलांगोन होमबा जोंनि हारिनि सिनायथियानो गोमागोन जों गेरेमसा हारि दानोब्ला अन्तत जोङो मावनाय दांनायजोंसो जों हारिमुखौ दिन्थिलांनांगोन जोंनि मावनाय दांनाय हारिमु सिबिलांनायासो जोंनि हारिखौ गेरेमसा खालामनाय हेफाजाब मदद होलांगोन लेक्सारजों बुंनानै जों हारिनि गेरेमसा हारि दानो हाया बेखौ नोजोर होजायो दिनै बाख्नायथाव हाबा मावनाया बेनो सुदु ब्रह्मआ ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बिथांमोननो गावसिनि हारोंथिखौ बेरखांहोनो थाखाय बिथाङा मोजां हाबाफारि लागासिनो दङ मिजिंथिदों सुदु ब्रह्मनि नाजानाया दिनै जाय फोरोंथाइ लादों गेलेनायाव हक आरो मोसानायाव हक बिथांमोना अरायबो गोसोआव लानानै हारिमुखौ दैबायलांगोन हारिमुखौ बिलाइबाय थालांगोन बिसोरमोना जिउ जोबजासिम बेखौनो आं मिजिंथिदों अब्लासो जोंनि हारिमुवा अराय थांना थागोन हारिया गेरेमसा जागोन फोसाव बिजोंनि माध्यमजों नुनानैनो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बिसोर सेंग्राफ्रा बेबायदि निसा जाति मुवाफोरखौ लानो हमदों बेयो जोबोद साननो गोनां बाथ्रा बिथांमोनखौ बिदिनो गेलेनाय मोसानाय बायदिसिनायाव जुदि गोसो बोहोनानै दोननो हायोब्ला हयथ' जों बे ड्राग्स सोबनाय निसा जानाय जौ लोंनाय बायदिसिनाखौ जों फोजोबस्रांनो हागोन नङाब्ला बिथांमोना ओरैनो जेबो आजिरा समखौ खाथायनायनि
खाबु मोनाब्ला होमब्लानो बै निसा सोबनाय थांखु सोबनाय जौ लोंनाय बायदियावसोनो बिसोरनि गोसोआ देमग्लायलाङो बेबायदियानो हयथ' बिदिखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगा होदों नामा आं सान्दों जे जों अरायबो बिसोरनि साननाय हनायखौ दिंग्राय होनो थाखाय बिथांमोननो मोनसे मोजां हाबा मावनो थाखाय दिसा होनांगौ बेफोरनो जाबाय दिनै जायगा जायगा फुटबल कम्पिटिसन बादायनाय खुंनानै बिथांनि अन्जरा आजिरा समखौ दिंग्राय होनायनि मोनसे सुजुग मोसानाय फोरोंथाय फोरोंनायाबो मोनसे सुजुग लोगोसे आरो हारिमुखौ रैखाथि खालामनायनि आरो लोगो लोगो गावबा गावनि हारोंथिखौ दावगाहोनायनि मोनसे खाबु जायो बेखौनो आं बुंबाय दैदेननायाव दिनै बे स्रां स्रां डान्स एकाडेमिया जोनोम मोनबाय आरो बेनिफ्राय इयुनाव राफोद मोसाखावरि ओंखारलांगोन होननानै आं आसा खालामो इयुन समाव माबायदि गोजौ थाखोसिम लांनायनि मिजिं दङ नामा एकाडेमि जेफोर गेलेनायजों लोगोसे मोसानाय जे गोबां लाइमोनफोरा बाहाय दङ मिथिनो मोनो जों 100 जन खाथि दङ माबायदि बिदिनो रेसपन्सा माबायदि बिथांमोनाथ' मोजाङानो मोसायो आरो फंबाय बिनानावमोनहा लैहोर लैहोर मोसानो ओंखारबोबाय थायो आरो दाखालि समाव जायनाखि ISPL ग्रेन्ड फाइनालाव जों मोसाहैदोंमोन टीम संखौ बेयाव माखासे बिनानावमोनहा ओरैनोसो थानांलायदों आरो नांगौनि बारा फैदों बिनानावमोनहा आं जोबोद गोजोननाय मोन्दों बिदिनो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे मोसानाय हाबाफारिखौ जाफुंसार होबोबाय थानांगौ थारमाने सालाकाथि ओनसोलाव जे मोसानायजों लोगोसे गेलेनायावबो गोबां मानसिफ्रा लैहोर लैहोर फैयो आरो गेलेनायनि बागै आङो नुफैयाखै थेवबो आं खोनादों बिराद मोजां गेलेयोनो फंबायमोनहा मोसानायाव माबायदि दायो जिहेतु लाइमोन गथ'साफ्रा बिराद बाहागो लादों बेहाय मोसानायावथ' बिनानावमोनहा बिराद बुजिना खोथा मानियो गिदिरफोरखौ रेसपेक्ट होयो सनमान होनो रोङो आरो सोलोंनानैबो लायो मोजाङैनो दिनै गार्जेनफोरनि मिट जे गार्जेनफोरखौ लानानै दिनै मोजां मोनसे सावरायनाय बे जाबाय मा बुंगोन गार्जेनफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुगैयोदि साफ्रोमबो बिमा बिफायानो गावबा गावनि गथ' एबा फिसा फिसौफोरखौ हगारो जोंनि हारिमु अनसायनायाव जोबोद बाख्नायथाव हाबाफारि आङो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथां मानगोनां जाय फाउन्डार आरो दायो बिथाङा बेनिनो सासे चिफ एडभाइजार हिसाबै खामानि मावगासिनो दङ नाथाय गासिबो बिथांनिनो बिहोमा दं होननानै आं सानो आरो 2021 सनाव जेला गायसनदों बिथांमोननि थांखि आरो नोजोरा खोब माने गोजों जेरावनाखि जोंनि हारियाव जेखौ नांगौ खमिफोर दङ बेखौ फुलफिल खालामनायनि बे मोनसे एक नाम्बार थांखि होननानै आं सानो जेराव जोङो हारिमु बिथिंखौ जौगाहोनाय आरो गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनाय बेखौ नोजोर होनानैनो बिथाङा गावनि जेसेबांखिनि केपासिटि दं बेजोंनो बिथाङा बै समनिफ्राय जागायजेनदों आरो दिनैसिम साक्सेस होननानै आङो साननानै लायो जोबोद बाख्नायथाव सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे समाव फरायनाय बिथिंनिफ्राय लानानै खामानि मावनाय दांनाय हाबा हारिमुफ्राव गोबां गाहायाव दङमोन नाथाय फैयै फैयै जोंनि दानि फरायसाफोरा मोनसे सोलोंथाइखौ थांखि हिसाबै होसोनानै लाबाय आरो बेवहायनो 2019 सनाव जितु बर' मिडियामनि गेजेरावनो अल आसाम टप जानाय टपार बिथां मानगोनां रिजु बरगयारि बिथाङा दिनैहाय गुवाहाटि मेडिकेल कलेजावहाय एडमिसन मोनबाय बे खौरांखौ आं खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांनि बे फरायनो लानाया जेब्लायबो जाफुंसारथों आरो हारिनि सासे अलंबार हाथरखिफोर जानानै थाथों आं बेखिनिखौ बिथांनिसिम आनान गसाइनियाव आर'ज खालामो आरो बिथांनिसिम आं कंग्रेसुलेसन जासियो जोङो दिनैहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि बोसोरसालिया जथुम्मा बियो जोंनि सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 13थि बोसोरसालिया जथुम्माजों जथायै खुंजानो थांगासिनो दं बियो दगरपारा खान्थालगुरि गामिनि जेरेंगा फोथाराव बियो डिसेम्बर दाननि 9, 10, 11 जानो थांगासिनो दङ बेनि अलमस्ट प्रिपेरेसना दायो सोलिगासिनो दङ आरो बेवहाय आं बेखौनो खावलायगोन जोंनि गासै ओनसोलनि जिल्लानि गासै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बेवहाय मैखोमै बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायगोन मानोना बेवहाय जोङो सालाकाथि हिसाबै जोंनि बर' गामिफ्रा गासै मोन 37थाल' गामि बेवहाय खोब खम होननानै आं सानो नाथाय जों बिनिबो बांसिन जोंनि बर' रायजो राजाफ्रा बाहागो लानांगोन आरो बेवहाय जेबायदि हाबाफारिफोर दङ बादायलायनायफोर थुनलाइ बादायलायनायनिफ्राय लानानै जोंनि गेलेमु बिथिङाव
बुलुर बादायलायनाय हिन्जावसाफोरनि काबादि गेलेनाय बेजों लोगोसे जों हारिमु बिथिङाव देंखोमु 1, 2, 3 बेयाव साफ्रोम जोंनि दखरानिफ्राय बाहागो लाफैगोन आरो बिथांमोनखौ आङो मोजां रोखोम साखाफारा जानानै फैगोन आं बेखौ मिजिंथिदों। बेवहाय हयथ' दखरा आफादफोरनि गेजेरजों गोबां बेफोर मेसेजखौ मोनगोन। बादायलायनायाव मा मा आयदाफोर थागोन, जेरै देंखोमु बादायलायनायाव मा मा आयदाखौ बा मेथाइफ्रा मा मा टाइपनि जागोन बेफोरखौ अलमस्ट जोंनि दखरानि गेजेरजों बिथांमोना सुलाद लानो हागोन आं बेखिनिखौ खावलायबाय आरो बे हाबाफारियाव बयखौबो आङो बाहागो लाथारनो थाखाय गुरै खावलायबाय। फै बयबो फै जमदुवार दखरानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दखरा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दखरानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।